गिबियाव भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोन आंनि बुंनो साननाय बे भिडिअआ बेनोदि आं माखासे एग्जामाव फेल जानानै थैनानै थांनाय मानसिफोरनि थाखायबो बुंगोन आरो माखासे बाहेराव खारनो नागिरग्रा मानसिफोरनि थाखायबो बुंगोन। बेनिखायनो सोरबाया आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रिबो मोननो हागौ आरो सोरबाया मोजांबो मोननो हागौ। लोगोफोर, जोङो जुदि फरिखायावहाय एबा नोङो जुदि फरिखायावहाय फेल जायोब्ला नोंथाङा मानो नार्भास जायो? नोंथाङा मोजां नाजायैनि थाखायसो नोङो फेल जादों। बेनिखायनो आं सानो नोंथाङा आरोबाव नाजा। मानो होनब्ला नाजायोब्लासो नोङो जेब्लायबो नोंनि थांखिखौ सहैनो हागोन। नोंहा जुदि नाजानाय गैयाब्ला नोङो थांखियावबो सहैनो हानाय नङा। जायहा फरायदों बिथांमोना थारैनो मोजां मार्कस लानानै पास जालांबाय। बेनिखायनो नोङो दासान्दि आं बे संसाराव थांनानै थानायनिफ्राय थैनायासो साबसिनसै। मानो थैनो? नोंनि जिउआ बेसेन गोसा। बे संसाराव दंनाय मानि गासैनिफ्रायबो नोंनि जिउआ बेसेन गोसासिन। बेनिखायनो नोङो थैनायखौ मालाबाबो दागोसोखां आरो गावखौ फोथैना लानायखौ नों मालाबाबो खुगायाव दालाबो। मानोना नोङो जुदि गावखौ फोजोबनानै लानायखौ खुगायाव लाबोयोब्ला सैताना नोंजोंहाय लोगोआव थाफागोन आरो नोंखौहाय फोजोबस्रांनो थाखाय गावखौनो थुलुंगा होबाय थागोन। बेनिखायनो आं बुङो, नोंथांमोन देग्लाय पास जायाखैब्ला खालमासि पास जागोन। थांनाय बोसोराव नोङो जेसेबां नाजादोंमोन बेनिफ्राय बांसिन नाजा। सानसेयाव नोङो बयनिफ्राय बांसिन फरायनो नाजा। थांनाय बोसोराव जेसेबां फरायदोंमोन बेनिफ्राय बांसिन। एटलिस्ट नोङो 3 आवार्सखौहाय सानसेयाव फराय। बेलासियाव इसेबां फरायाब्लाबो फुङाव नोङो सिखारनानै फराय। अब्लानो नोंथाङा थारैनो पास जागोन। पास जायैनि माने गैया। फरायनाय समावहाय जुदि नोङो फरायनायाव ध्यान होयोब्ला थारैनो पास जाथारखागोन। नंगौ रायजोफोर, जोंनि आमोलावबो जोंफोरबो बिदिनो सानोमोन। नाथाय दानि सिटुएसना, दानि मुगाया सिगांनि बायदि नङा। नों जुदि लेखा रोङाब्ला, नोङो जुदि इडुकेटेड मानसि नङाब्ला नोंखौहाय सिनायनायबो नङा। बेबायदि जालांबाय दानि मुगाया। बिगियाननि मुगा, जोङो टेक्न'लजियावहाय जोङो बारायलांगासिनो दङ। बेनिखायनो नोङो गाव गावनि फरायनायखौ जेब्लायबो सिगाङाव आगान सुरलांनो नाजानांगौ। नोङो फेल जाबाय होननानै जे दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर, पुने बेयाव थांगोन मालाबाबो दासान। नोङो दिल्ली, मुम्बाइआव फैयोब्ला नोंनि बे लेखा फरायनो खस्थ' खालामनाया जेसेबां बेनिफ्राय बांसिन नोङो खस्थ' खालामनांगोन नोंनि उदै थाइसेनि थाखाय। आं बाहेरायाव थायो, दाय आं मिथिगौ। आं इडुकेटेड नङाब्लाबो आङो नोंथांमोन, फंबायमोन, बिनानावमोनखौ बुङो, नोंसोरो मालाबाबो उन जानानै फासायनो नाङा। गावनि जिउखौ मालाबाबो नोङो फोजोबनानै लानो नाङा। समाजा नोंखौ मिनिगोन, समाजा नोंखौ मुगैगोन। जुदि नोङो बेबायदि सानोब्ला, बा नोङो बेबायदि जुदि नोङो गावनि जिउखौनो फोजोबनो सानदोंब्ला, निस्सय समाजा नोंखौहाय आय'
होननानै मालाबाबो हामा सुरनाय नङा। समाजा नोंखौ निन्दिगोनसो आरो नोंनि बिमा बिफा जाथि खुरमा बाय बाहागि गासैखौबो समाजा बखिगोनसो। बेनिखायनो देग्लाय नङाब्ला खालमासि नोङो थारैनो नाजानो हागोन। बेनिखायनो आं सानो नोंथांमोना बयबो बेबायदि नाजानायनि थाखाय जुदि नोङो बेबायदि मोजां नाजायोब्ला अब्ला नोङो थारैनो पास जागोन। आरो बिमा बिफायाबो गावनि फिसाया बबे लामाथिं थांदों, बबेयाव आगान सुरदों, मा खालामदों, मा मादों, मबाइल दङब्ला मबाइलाव मा मावदों, मबाइलाखौ मा नायदों, बेखौहाय एसे नोजोर होनाया मोजां होननानै आं सानो। मानोना आजिखालिनि जोहोलाव सिख्लाफ्रा नायजायैखौबो नायो, नायजानायखौबो नायो। सोरजों मा गेलेयो, सोरजों मा गेलेया, सोरनिबा बिमा बिफाया मबाइल किपेड गंसेखौबो थुनो रोङाबो जानो हागौ। बिनि गथ'आ मेट्रिक एग्जाम होनायनि लाइफआव फैबाय जानो हागौ। बै समावहाय आं जाम्बाखा, आं रोंखाया, गावनि गोसो बियो होननानै मालाबा दाहगा। नोंथांनिसो भुल जागोन। बेनिखायनो आं सानो गुबुन देशआवहाय माब्लाबाबो फिसाफोरखौहाय हगार हरनोहाय दासान। आरो दाथोनहरबो। उनाव जोंफोरबायदि आं बायदि फस्थायगोन, आं बायदि फस्थायगोन। आंबो जुदि न'खरावहाय थिगमोनब्ला आंबो बेबायदि बाहेरा जायगायावहाय मालायनि आथिं सिङाव थानानैहाय बेबायदि खस्थ' खालामफैनांनाय नङामोन। दिनै आंखौहाय इसोरा अननायाव दिनै आं जेबो जाबोआखिसै। गोब्राबथार गेजेरजोंब्लाबो आङो बारग'बोबाय। गावनि आथिङाव गसंनो हानाय आंहा मोनसे लामा ओंखारफैबाय। थारैनो इसोरा आंनो दिन्थिदों लामाखौ आरो इसोरा आंजों लोगोसे दङ। आङो गुबुन जायगायावहाय हारसिं खारदोंब्लाबो इसोरा, सोरजिगिरि इसोरा आंजों लोगोसे दं। बेनिखायनो आं माब्लाबाबो सानाखै दे आङो सासे अरफान, मावरिया, बेबायदि आं मालाबाबो सानाखै। दिनै आङो गावनि नाजानायजों आङो इसिबां इडुकेटेड जानो हायाखैब्लाबो आङो गुबुन जायगायाव फैनानै गावनि आथिं जायगायाव गसंनानै थानो हानाय आङो मोनसे लामाखौ नागिरगासिनो दङ। थारैनो इसोरा होगोन बेखौहाय। आरो बेजों लोगोसे आङो बुंनो सानोदि आइ आफा नोंथांमोनाबो गाव गावनि फिसाखौहाय फोरोंनायावहाय नांथाबनानै था, नोजोर होदो। आरो बेबायदि खनसे फेल जादोंब्ला आरो उननि समखौहाय फरायनानैहाय पास जाहोनो थाखाय नाजादो। थारैनो आं सानो बे भिडिअ'खौहाय नायनानै मोजां मोनदों। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना थारैनो लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामगोन। आरो लोगोसे आं बुंबावो उननि समावहाय बुजायनाय समाव जेन'बा गावनि फिसाखौ बुजायबाय, गावनि फिसा हौवा गावनि फिसाजोफोरखौ बुजायबाय, दे बाबा, दे आइ, देग्लाय पास जायाखिसै, खालमासि मोजाङै नाजाबावदो। जुदि खालमासि मोजाङैनो नोङो पास जायोब्ला आं इदि बायना होगोन, आइफन बायना होगोन, KTM बायना होगोन, स्कुटि बायना होगोन। बेफोरबायदि जिबनावबो दाबुं। नोंनि बे जबानखौ लानानै नोंनि गथ'आ बे बायनानै होनायसिमावहायल' नाजानोबो हागौ। आरो जुदि नोङो नों जे बायनानै होगोन होननानै बुंदों, जेखौ नोङो बिथांनोहाय खोथा होदोंमोन, बे खोथाखौहाय जुदि नोङो फिसानोहाय जाफुंहोनो हायाब्ला नोंनि फिसाया 100 आव 100% गाज्रि जागोन। बेनिखायनो उनखौ नायहरनानै, सिगांखौ नायहरनानै, उन सिगां जेब्लायबो सान फिसाफोरनि थाखाय।
सोरबाया मोजाङासो मोजांसै नाथाय सोरबाया ओरैबायदि गाज्रि दङ दाबिनायखौ मोननो हायाब्ला बिमा बिफानि जिउखौबो जाग्रा दङ। बहाबा सोरबा लोगोजोंहाय थांनायसै, लोगो गाज्रिजों थांनानै फैनायसै, लोगोआ थुनायसै, बोरोलै नोंनि पास जायोब्ला इदि बायना होगोन होननायालाय माथो गैया, नै लाजि फोनांबाय नोंनि नोंसालाखौ, नोंनि नोंसाजोखौ, स्कुटिबो गैया पार्टिबो गैया, मारैलै बिदिजोंलाय बोरै जानायलै, नै बेफोरबायदि जायो आरो। बेनिखायनो मालाबाबो राइट दाहो, फिसाफोरनो मालाबाबो जबान दाहो। जुदि नोङो जबान होखाबायब्ला बियो थारैनो आसायै थागोन आरो मोजाङै फरायगोनबो बियो, बै नोंनि होनो जे खोथा होनाय बे गारिखौ मोनजासिमाव। आरो जुदि गारिखौ मोनबायब्ला बियो नोङो जेन'बा निस्सय बायनानै होनो हाथारबाय। अब्ला बायना होखांनायनि उनावहाय जुदि नोंनि नोंसाज्लाया बा नोंनि नोंसाजोआ फरायनायाव गोसो होआब्ला आरोबाव नोङो माबा मोनसे राय होनो हाबावगौ। आरो बे रायखौ होखाङोब्ला जुदि नोङो बेखौ बायनो हायाब्ला नोंनि फिसाजोआ आरोबाव गाज्रि जाबावगोन। बेनिखायनो आं बुङो, आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय, थारैनो नोङो गावनि फिसाखौहाय, गावनि फिसाफोरखौहाय मालाबाबो जबान दाहो। आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों, फंबाय देरहासात इस्लारि बिथाङा ओरैबायदि मोजां होदों, बिथांनि एडभाइसखौ आं बिराद मोजां मोनदों। बिथाङा बे एग्जामनि थाखायनो जायफ्रा थैदों आरो जायफ्रा गोथाङै दङ आरो जायफ्रा डिमान्ड खालामो बिमा बिफानाव आरो जायफ्रा बिमा बिफाया फिसाज्लानोहाय राइट होयो, बे भिडिअखौ नायनानै आं मोजां मोनदों। आरो बेजों लोगोसे आंबो एसे एड खालामनो साननानै बे भिडिअखौ होनाय जाबाय। अन्नानै फंबाय देरहासात इस्लारिया गाज्रि दामोन आंनि बे भिडिअ होनायाखौहाय। आरो आं सानो सोरबा मोजां मोनबाय आरो सोरबाया गाज्रिबो मोनबाय जानो हागौ। उननि समफोराव जाहाथे बेफोरबायदि थैग्लुंलायनाय आरो खारलायनाय बेफोरबायदि जाया, बेनोसै आंनि बुंनाया। अन्नानै माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला गावनिनो बर' फिसा होननानै साननानै आंखौ निमाहा होनो हागोन एबा निमाहा होगोन होननानै आं सानो। बाय।